हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर दिनैहाय गामियाव थांनो नागिरदों अम्बुबासीनि थाखाय जोंहा गामियाव मेरला प्रग्राम दं बिदिनो महिलायावबो आंहा गामियाव आगारना फैयाखै नालाय महिलायाव मिटिं जागोन आरो जोंहा बागान एसे दं बेखौ एवनांगौ दं ओमफ्राय बाहायनो मिटिं एसे जागोन हिसाब खिताब बेखौनो आङो गामियावहाय मिटिंआव एटेन्ड जानो थांनो नागिरदों लोगोफोर बिदिब्ला दिनै मा मा भिडिअ देखायनो हायो दिनै सानसे नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाबाय अननानै थ' बिदिब्ला आंजों थफादो लोगोसे भिडिअआव नै जोंहा मिटिंआ सुरु जाबाय दे नोंसिना मा मानि थाखाय मिटिं जादों मानो जथुमदों खोन्थादों बोसोरे खनसे हाग्रा एवो दङ गय बिफां दङ दा हाग्रा एवनोसै जाय फैयाखैखौ जों 50 थाखा लायो एम्फौ बंग्लाबो मोनो ओमफ्राय बिजोंनो गोदै गोबाब जायो जोङो अननानै बे मिरा ब्रह्मनि माबायाव चेनेलाव ओमफ्राय मामोन बयबो अननानै कमेन्ट सापर्ट खालामनानै होदो लोगोफोर गावजों गाव हिनजावजों हिनजाव बांसिन अनलायलायदो हौवाफ्रा जाथारसै नैबे बिथांनाबो इउटुब चेनेल दङ मा होनदों नोंना इउटुब चेनेलनि नामा सुमिला फेमिलि ब्लग 13 दे बिदिब्ला लोगोफोर नायदोंबा भिडिअखौ बे बिथांनि चेनेलखौबो सापर्ट खालामलायनानै होदो अननानै लाइक खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालाम शेयार खालाम दे सोरबा नायदोंबा सिनायनायफोर नायदोंबा एकदम थाब साफा खायदा खालामना होदो ओरैनो थास्लाय नायबाय थाथारदो टाइम पास जासिगोन आं ओइथि थांदोलाय नै जोंना हिसाब खिथाब जागासिनो मेरा नाम सरला रानी ब्रह्म सरला आंना नायलाय नै मालाय केसियारा फैसा आजावगासिनो आयु फैगोनसो नै फैसाया बुरजा मोनथारबाय जाम्बिफोर ओंखायनो महिलायाव मोजां खनाखौ थाब मिथिं खालामदो खनाया खनाखौ खालामा नोंसोरो मिथिंखौनो हाग्रायावनो सिखांबाय लाखादों थाइजौ गोमोन दङ होनदों नामा नोंसिनाव थाइजौ गोमोन दङ जोंनाव आमथिसुवायाव जायो जोंहा जाहोयो दा जाहैगोन ज'नो मा ओंख्रि जाना फैखो बाजै दालि जहल दावदै भाजा ओमफ्राय आलुजों मटरजों भाजा बाव आयु बाला नोंहालाय मा ओंख्रि लाबोखो खोन्थाद' ओइ बावरिफोर माबासो आलु दाउ ना भाजा दालि जहल आमथिसुवानि जानाय दासो 1 जादों दे लोगोफोर बयबो ओंखाम जाखांनानैल' जिरायफैदों नोंहालाय मा ओंख्रि जाखो आंहा माबा ना अमा एवनाय माबा बिमाया मा होनो मा जोंना आमथिसुवानि हाग्रा एवनाय दङ दिनै महिलाया बोरो सिखाफ्रालाय माथो देखायनो हाया सिखाया बोरो सिखाया नायलाय आयु सिखाया बेना सिखाया आयु बिदि जायो सिखाया नै बांगासिनानै लाबोनाय माबाखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बयबो नाय कमेन्ट खालाम दा दिनै आमथिसुवानि महिलाफ्रा गासिबो माबाजोबसिगोन हाग्रा एवजोबसिगोन दे सोरबा ओंखारनो गोसो दं नामा बाजे एवखांनांगौ एवखांनानै जोङो गराय फाख्रि नायनोसै सिनेमा हलाव गराय फाख्रि नायगोन खिन्थायाखिसैलाय होनखाबाय अलसियाया नै 100 नांलायबाय आंहा खम जाला दा बोरायजों रायजासिगोन बेसे बुरजा मोनखो खनाया 100 होनांबाय रायजोनो बेसेबां जाखो थफ्लाबसे जाखो
100가 통과 जानांगौ 100 गनायानो गोगोम जाबाय आदा हाग्रा एवाबा आरो 50 थाखा नांबावगौ थ' हाग्रायाव होनोसै फैदो रायजोफोर खय थाखा जाखो फैसाया गासै खना खांनाया हा 100 जाबाय लाङाबा मालाय थांनो लांबा नै जों लागो महिलानि हाग्राया बागानानै सुरु खालामबाय बागानानै नै गाम्बारि बागान गाम्बारि लोगोफोर गाम्बारि बागान नै जोंहा बन लाखो ना माखो बोलो हो नै मानसिफ्रा सेवजोब्बाय नै जोंना फाराफारि लानांगौल' नै साबसिन खालाम लोगोफोर मोजां एवथारदों नै रायजोफोर एम्बु मला गलांगोन एसे गुदि गुदियाव एवहाय रज'फिनो जारौमोन ओरैनो सारजांगौ नङा एसे मेंबाय लोगोफोर एवबाय ना मेंबाय दे मोजांनो हा आं एवखोन्दाखौ एवबोबाय औ एवखोन्दा लाङाखै नै मिथियाखै आरो एवखोन्दा दे हो नोंहा गोलाव गोलावखौ एवहरजोबदो बाल गोलाव गोलावा मोनहाजोबो नालाय होमबासो ओमफ्राय उनाव पिडाब्लिउआव बोराया बेना पिडाब्लिउआव मावो मावग्रासो हाग्रा एवग्रा आंना बोराय सिखाया 55 दालजों बेसेबां लादोंमोन 2200 गय बिफांनि दामा ओमफ्राय आं बे फांसेयाव बेसेबां गोलैयो बेखौबो खोन्थाबावनोसैसो 40 थाखा गोलैदों फांसेयाव ओमफ्राय गारि भारा लाबोनायाव 700 थाखा लादों ओमफ्राय जोङो साहा लोंनायावहाय 120 थाखा गासै आगोलनि फैसायाथ' बारा गोबां गैयामोन ना 6000 60 थाखा ना 60 थाखामोन ना नै बेसेबां मोनखो फैसा राननाया 1000 राननाय जाबाय थाबावबाय ओमफ्राय बेजों दा मा जानाय जायो जानोसै जौबो मोनगोन बेदरबो मोनगोन बांद्रायनायखौ गस्ला गानसै 1000 ना दे 1000 मोनना माथो नांगौ जाबाय जोंहा महिलायाव फैसा रानदों दिनै आमथि सुवानि सासेयाव 1000 गोलैदों लोगोफोर नायलांदो बिदिनो जा सम सम फैसा रानबाय थायो ओमफ्राय बिनि नेक्स्टआवहाय जोङो मानबावगोन नायस्रां ब्रह्मखौ बेखौ मानबावगोन जोंनि बाथाबारि गामिनि माबा बयनिख्रुइ जोंहा जानकि सारा स्पिस होबाय एसेनो रायजोआव मिटिङाव सम्बर्धना एबा फेलिसिट लानो मोनाखैबाथाय मोनफेरबोआखै आं खिन्थु दाब दाब जायगायावहाय बे जाबाय थाखायो नियमा जाहैबाय
Ayo, momo. Momo 좀 가야지. 아유 입사. 스리빌라이 고토아. 아유, 사고. 운데 흘러가봐이. 좋지, 저 가이나. 좋지잖아. 아바니. 란타니. 응. 아유, 오늘 이제 이 뭐 맞아 그. बल खेला नायग्राफ्रा जा गोलावबाय सिम लाइन होथारबाय जि बुरजा नै नायग्राफ्रा मेरलाथार लाइन आयो जाला नामा दाउदै मोनजाबाय दे जोंहा आइ सनानै दाउदै बल खेला नायनायनि दाउदै दाउदैया खोन्थाहरदो दाउदै मोनजाबाय जोंहा बल खेला नायनाया दाउदैया खोन्थाहरदो दै मालाया जिखि दै हिन्दी रायलाया जा आइ डन्ट केयार हाय इन्टारेस्टार सब लोग दिखा दो पूरा सा है दिन मिला था इतना भी डांगर नहीं है डांगर नहीं है सोता अंडा इतना सोता दांगोर इतना सोता दिन है ना उसको क्या खरीदना है ओके लोकल है bulan interest ya sahabat melengkap saya ada nungguin नै जाबाय दा खेलाया जुरिबाय ओरैजायनानै नै दा खेलाया जागासिनो बुरि पार्टिया जेनबाय बिसोर थैजोब्बाय गैला जालायबाय गेलेग्राफ्रा जाबाय दे सागोन आखाया आबथामा सायो बरिया बोलो बरिया गैला जेननाय साला बादिनांग्रा नोंसोरो जोंजों लेंग्रा सोंदों दहाय जायै थाइजौ जाबाय नै जा आमथि सुवानि नै बे बेवाइखौल' जाबाय गोथावथार आं बेखौल' गोथाव मोनो बेनाबो हाथायनि बायदि थाइजौ माबायदि गोथाव जोंनि थाइजौआ लेंग्रा बायदि मोनजायो लकेल थाइजौसो हो ओमफ्राय जि गोदै आइ बेवाइ गोदै ना बरिया नालबनि बायदि नै आंना बेवाइ बुजागोनलै बे सयथिबो आंना बेवाइया नै आंजों दा थाइजौ थाइनै हरबाय बेयाव ना थैथारगोन सयथिबो बोराय जागोन नों बोराय आंजों बोराय सिथाब दाजादे बोरायजों बुजागोनबो नायलाय आंना बिबाजैया मा हरलायखो फैगोनसो दाख्लैबो फैनायाव बेयो मनायाव सोखोमाना हरदों आरो दिनै बेखौ नै फंबायनो हरफानोसै नो मालाय खवाथार फंबायनो हरफाबाय आंथ' लोंखाया लोङा नों खुगायावसो एसे लोगोफोर मालाबासो खिन्थु कन्टिनिउ नङा